Chorilamni chini ti Pramothani MLA sitting MLA borom ganang sar khatung bai jeng kok salainai tamni bagai ingke o je sitting demonstration je engi tongmani asik sal kolokma tabuk tamo update phaika DM office ni bukhakte obono tui jeng bonithani srai bini khuptino jeng khana lainai sar nono belaika hambai maro jora ka hamromon Hambai no जों ताबुक साइमानन मुसंमानि हायकेबा लुकरक न जों अब स्राय खायना मुसंमानि ताबुक जे अब हायके सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायदोंमानि यागुलो डीएम नि बखाक्तै तामतामो कगलाम सालायजेका हायकेबा तामो रिपोर्ट फायका बरकनि बखाक्तै बेले हामबाय मीडिया जाखुकनो थांनाय 16 तारिख फेब्रुवारि 2026 दिनै 2026 नि 19 तारिख फेब्रुवारि जाय दिन नमै अ सिटिं डेमोन्स्ट्रेशन चलि दङ दा बेखौ नैनिनो बिश्रामगन ग्राम पंचायत नो नगर पंचायत खायमानि एडिसि एलाकाना हानो नावै तेकासेके बीएसएफ कैम्प खायमानि प्रतिबादे खायनालायमानि प्रतिबादे चिकनसरा बिसि ताई बरजला निया कतारो अन प्रतिबाद ताबखक जरा तो प्रशासन हयते कोनो रेस्पन्स बा कोन सफैयाको हायकोनो सिनाबो चलिं तंनाय तामनि हिंके सिनि कक हिंके अबसि सिनि बररकनि हा जागा सेकजागै दं एडिसिनि जागा सेकजागै दं अब बेलाय सेन्टिमेन्टनि बेपार अब तामनि बागै हिंके एडिसिनि हा नरक सायमानो 7132.56 स्क्वायर किलोमीटर एडिसिनि हा 69% त्रिपुरा राज्यनि आयतनखौ 10,494 वर्ग किलोमीटर आबोनो बिसिङाव 7132.56 स्क्वायर किलोमीटर एडिसिनि हा खालायो ओमफ्राय आरोबाव डेभलपमेन्ट मुङै आरोबाव बीएसएफ कैम्प खायनाय आरोबाव टीएसआर कैम्प खायनाय आरोबाव डिस्ट्रिक्ट कोर्ट खायनाय आरोबाव डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल खायनाय अमतिखेबो जागा नाजांमां दं हंके सिनि जागाबा लास्टके 4,000 जागा 5,000 फायसकबायानो अमाहाय दिनै फायाखै सबाय दंफायजांके अ जागा थांनि सबाय दंयो ओमफ्राय बनि बागैनो इलेक्शन फायनाय थांनाय पलिटिकल पार्टी तंनाय गोमानाय फियाबा निजिन बरंनि जागा सिनि एडिसिनि हानो जागानो सेफगार्ड खायनायनि प्रोटेक्शन खायनायनि गांके अ जागाव जोंनि दायित्व दङ आबो मरल दायित्व दङ जों सिनि बरंनि बागैसो हिमु सिनि बरंनि बागैसो जों राजनिति खालायो बा सिनि बरंनि बागैसो जों आन्चलिक दल खायो ओंखाय जों तामनि बागै सिनि बरंनि हा सेकजाक दंमानि अमुक खालायो डेभलपमेन्ट मुइ खायजाक दंमानि आबोनि प्रोटेस्टनो जों ताम खाया दंनायबा हायनि दिनाव प्रोटेस्ट खालाय सिनि बरंनो सेफगार्ड होननानै अमाहायके सेफगार्ड दैयै जों प्रोटेस्ट खायो आंका प्रतिबाद खायो आंका फायनाय साल तेबो अमाहायके जागा हा सेकजाकमोन आबो सहायकारि दङनो आबो जाहाथे मोथांनानि बागै अमाहायके जों प्रोटेस्ट खायोबनो बंनो फुनुगै सिनि खरां सिनि जिरि खगमानि खरां दंनो बंनो फुनुगै बर जाथे वान चुक दों नि अमक खायनो अर ताबो नि डीएम ऑफिस बुसखाङाव ताबो अर सिटिं डेमोन्स्ट्रेशन चलि दङ बाहाय बुसखांनि सालरो एसेम्बली ओ तुमुंनो एसेम्बली सेशन रगो अबहाय जे बिश्रामगंज तो अबसिमिया नगर पंचायत बा अबहायके बीएसएफ कैम्प खायनायनि बागै सिमिया हास्ते गोनाङैनो एडिसि हानो तुरुके ताम हनाय डेभलपमेन्टनि बुमुंगै हायकेबा गोबांमा अबहायके नगर पंचायत खायनायनि बुमुंगै अबहायके तुरुक मनंनानि फायसिं थाङै दङ अ कक रगनो अ एडिसि जे हानो प्रोटेक्ट खायनायनि बागै एसेम्बली रग अमहायके कक्ति सानानि सुजुग दारो जाखायकेबा अबहाय बुसखांनि सेशन रग अबहाय कक दाति साजागनो बेलाय हामबाय बुसखां सेशन रग तो जरा तो नायनायसों कक सानान जरा तो माना आबो तो सों नायनाय हायफोना आबो तो जेताबो बीएसएफ कैम्प खायना नायमानि हिंका तो आबो गुलाघाटी केन्द्र खालायो गुलाघाटी नेमिले बबेसि कक सामोनो आं खाख्लायो जुदि सुजुग मा हांके कलिं एटेनसन दगो मा हांके सानान बिसांमोन नगर पंचायत नि आमो तो केस अलरेडी फाइलिंग थांखा केस फाइलिंग थांखा का आबो नोंटिसाय अमुक कुनिफ्राय आबो कोर्ट सराय दिसनाय जाबो कोर्ट साजिनाय जाबो बबो एरिया नाय नोंताबो ग्राम पंचायत एरिया नाबो नगर पंचायत खायनाय आरो एडिसि हादा खालाया दा कोर्ट सराय दिसनाय जाबो जेतु केस थांखा आबो आइननि बेपाराव थांखा लीगल थांखा आबो लीगल बायबन ताबो राय दिसनाय आबो अंके अन बेपार को आबो हाय अंके अमन ताबो नासिंलाय दंलायो बुफुरो राय रिवै बुफुरो सामनि फेभाराव फायनि फैया एडिसन सेफगार्ड खायनायनि फेभाराव फायनाय ना बंनि फेभाराव थाना आबो ताबो नासिंलाय जाखासि अमन बागै आबो हायता ताबो नों जे एमएलए हिसाबै प्रशासननि बखाक्ति तो एलायन्स दंगो अंके तामुनि बागै अबहायके नरक एलायन्स दंगै दंगो अंके नरक
বিধানসভা অবনতি আলোচনা খাইমানো তাওনি বাকি খাইজাগি হাকে খাইজাগি দंखा এলেন্স নি কক ফোন বড় সম থাইচা সিংয়া লবো বড় থাইচা সিংয়া বড় অর যে নগর পঞ্চায়েত খাইনা মার অম খাইনা আং এস এমএলএ হিসাবে অরনি বিধায়ক হিসাবে আং কুनु आंनि खुस खबर अफिसारनि खबर नायसे आं 3 तारिख नभेम्बराव आं खबर मानखा लगे लगेनो आं अमुक खालायै आं डीएम नो ऑब्जेक्शन खिगलाय रखा ओ नगर पंचायत अमुक नांगला जे जाबो एडीसी एलाका प्राय खबैसाबो खायना कारण एक समय 1984 नि डिलिमिटेशन खतो अ बिश्रामगंज बाजारनि जंमनि आबो उनखा पूरा एडीसी एलाकाव खबजागो गामो पूरा आमतली मुजा ओमो पूरा ओ जागो एडीसी बो खबजागै पूरा चारिदिके साराउंडिंग से एडीसी एलाका खबजाग दं ओमफ्राय अमनतै कुन दिन नगर पंचायत खाइमांला होना आं ऑब्जेक्शन जाक 3 तारिख नभेम्बर 18 तारिख नभेम्बराव से नोटिफिकेशन फैलांगौ 18 तारिख नभेम्बर 2025 नि ओमफ्राय आं 3 तारिख नभेम्बर नो ऑब्जेक्शन खिगाय जाक जे बरो प्रपोज खाया नायो वान सुगि दंमा जरावनो आं बुंनो अमो ऑब्जेक्शन खिगाय जाक डीएम नो ओमफ्राय उफुनो इंयाबो राज्य सरकार तेबो माने एग्रेसिव थांग दंबो बतो उन्नयन कासबो उन्नयन बर खायानायो मथाराव म खायानायो अककसाव जों उन्नयननि बुनो बिरिदिया नों नगर पंचायत खायदि कुनु बिरिदिया फेबा नों एदिसे हानो नाले बाइकले नों आ नगर पंचायत खायमानायबा आबो तो टोटली बेनि आबो इलिगेल हाइसे आबो कि खायमी आबो आर्टिकल 14 पैरा ऑफ 6 शेड्यूल एक्ट अनुसार राज्य गवर्नर হয়তো आबो खायमानो वन मैन कमिशन खायै आबो बाय हियरिंग पब्लिक हियरिंग खाइसे पब्लिक हियरिंग के पब्लिक रक्तम नाय आबो नाया कइसे एब्रो एक्चुअली इनकम खायमोन हाइसर खायमी आबो पार्लियामेंट सिमि खमारा दं आबो न हाइ लेगन जागा नों दिंको स्कुल खायमी इनकम खायमी आबो हाइ खमाजा करि हाइसे एडिशन बाउंड्री न खबो स्कुल इनकम खाय पार्लियामेंट सिमि आबो ते खमाजा करि हाइते आबो ओंखे खाजानि ताखुतै बुखुक सं नरक खानाय मान खाना जिनि सरिलामनि एमएलए नि खुक्तै ओंखे जों हायनि हाय एरे आजुगजाक इ आमचाइनि लोकरंनि बुखाक्तै जों कखना लायनाय बरकनि वानसुमुं तामो आबनतिनो नरकनि बसकानवा जों फुनुकनाय